welcome back to my YouTube channel. I'm Gauriam vlog logofer. So logofer dini bang mane belik jago thang dara. So binwano first awai ang studio habai ko nusai. So biar bisa practice kalam nanai. Munsu jago thang dara. So logofer interested banai lang bai thadang buat thang nai gidang dai konten si arena. So ta thang bai than sai. Thang gana sai studio bai da menhina konten kana rang buat thang nai gidang. So video kesudah senai logofer biar interested jagan. Mun pilai bai arena ang logofer nai mane biar. Biar room setai arena biar logoa mane sampai studio bai khatiaw arena bai khatiaw se mane record ko kalama bai जों बियाव practice lo kalamदों नालाय जों बिनि room आव खालामगासिनो आरो practice ko लोगोफोर नै रुमा गैथ'आनो बियाव practice खालामनाया माने studio आव हाबना दंहैयो आरो बियो ओंखायनो आं दसे जिरायनानै दङ हारसिंसो फैदों आरो मोनफैबाय आरोना आं लोगोफोरनि जायगायावनो गोदोनि जि माबादोंमोन नालाय ओंखायनो नैखौ खाथाबना लादोंमोन आरो आं गारि सालायनायाव ओमफ्राय बेयावनो माने शुटिंसो खालामगासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय आंखौ पार्ट लानो होदों आं नायनोसो फैनो होन्दोंमोन आरोना ओमफ्राय बिसोर आंखौ पार्ट लानो होगासिनो माने लोगोफ्रानो खालामदों नालाय स' नायनोसै मा जायो थांनानै मा पार्ट लानो होदों आंखौ ओरैनो सर्ट मुभि खालामहांदों आरोना इसोरो एसे लोगोफोर स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बोरै खालामो इसिखौ नायनोसै आं ओमफ्राय मा जायगा बे लोखि फोथाराव फैदों बेयावनो खालामदों आरो शुटिं दामि न' syuting kalau nih kameramennya kayak sini oh ini Alex bisa ada tempat kau di mana? Mister Mall oh mana ada nah aku pilih lingkungan ini sudah part jalan nih gerbera maaf Bima, aku Bima tuh ada wadah orang lewat apa di pasar kalam kayu nih lah. Masih lagi ramai lagi nih angkut nih kau emang ke Bima kalam nih lah. Somai nih bang Bima sana. Somai nih. Bini buku susah angkut orang lah. Terus kita kayak longkar kena orang pada longkar anu buat fry. Itu naik saya kasih tu selfie lah kasih. Dia lagi kasih mana? Pas tu menfidem fry nih. Fry. Tapi ini kadang nanya ada loh apa? Lain aku mandi lokal ke burger, nuci juga burger nengkain lana hensi, orang kau water mulai lawan orang masuk kok. Nah kita bilangnya ini. Salmon berdiri pada. Oh, jauh muskil kawan itu loh apa? Đây được không? Tụi ta này là mấy thằng đưa lên cái bộ đồ xịn rồi này, pizza mà đi ăn nè. Ăn gì sữa somai nam đấy. Pizza mà đi. Ada pizza mà đi. Ăn cũng chưa bổ sung này. Về xíu đừng buồn nào ngờ. Raga từng nơi chơi chừng lại cái mini luôn ra bên tay năng đã mini apa? Raga từng năng ngờ lúc bữa chơi. Dừng lại. Nengok, angin bisa terjang pada lain pada itu nih. Resesian sekarang lah sih, yang mana? Nah, yo. Lekeper, nah yang ke Bima kalam nih, gede Bima, no kosa kan dok kena lawak ini. Gesan main tangan dengan ketertinggalan now. Angga buri di lain nih gitu. Nggak ada tangga sial, kita tahu kan apa ini. Kamu jangan nge-video kalamnya nanti nanti itu kuiba yang sebenarnya lah. Mata kan itu tuh foto di orang ada foto di nampai. Baik lagi putera tangga sini ada tuh nge. Bos lala ini tak kayak ada. Lagi putera ada nala tuh pernah dia. Guri ripat lah enggak nalai. Guri ini bos lala gini deh. Kata mbak. Ronen sana mana bisa dinolak kan nasi tinggal bisa nolak sini ada beda mulai sini ada segini karena lawan ada lagi beri kalau masih tinggal aku acting kurang ada first time nalai sih tu first time ya mau pilih be so kalau jadi ini mau pilih be aja ini noa ini mau aras mana ini noa kameramen anak saja nih lah bara anak saja ke video orang kan nggak renang ya ampai nih biar saya baik kau orang nih deng Chào chị ạ.
फिसाजोआ नै बिमायानो देलाय ओंखारबावाखै आरो ना Yo, bimbingan जोंना मदार्न जुगनिसो बिम्बिया जोंना मदार्न जुगनिसो आंथ' टेक्निकलि नालाय बिमा जानो anak फिसाजोआ ओरै ओमफ्राय केमेराफ्रा बिमाखौ आइ होनबाथाय आइ होन स' आं दा ड्रेस चेन्ज खालामबाय थानोसै आरो ना लोगोफोर र' एसे ओंखारगासिनो जोंना गावरिमाया देलायदों मालाय ओमफ्राय गोलोमजोब्बायलै आं कमेन्ट खालामबाथाय गावरिमाया बिमा कमेन्ट खालामिखौ साला नै लोगोफोर नै देलायनायाबो जाबाय आरो मेकआप सेकआप फोराखै होमबाबो नै बिमा जाबाय आङो नै हाबा जायाग्रा बिमा जाग्रा मोनबाय आङो माने जा साफा नै ओरैनो जा बिमा समायनाय मोनखादों नै फिसाजोआ नै वाव नै फिसाजोआथ' मालाय जा साइजखौ मालाय गुफुरनो गस्लाया गिदिर जाबायलै नै बायब्रबनायसो नालाय नाय बिमा फिसानो hashtag बिमा फिसा आरोना नै बिमाया एसे साइज जाबाय नालाय नै माबासो होग्रोबावलायबाय जोंनो लोंनो निमु जुस शुटिं खालामनायसो लोंगोरगासिनोसो आरो नै फिसाजोन देलायमांग्रोथारलै मदार्न जुगनि नालाय एसे ओंखायनो एसे देलायमांग्रो जाबाय आरो ओमफ्राय बिमायाबो एसे देलायनो सोलोंहांदों दा एसे नङा दे बिमाया देलायमांग्रिखायसो फिसाया देलायमांग्रि जाबाय दहाय नै एसे दा शुटिंखौ खालामहांदों आरो ना लोगोफोर दा एसे देखायना होनाय जागोन आरो दा नै Yes, लोंदों बिमाजों फिसाजों नै थांबाय लोगोफोर दा फार्स्ट टाइम एक्टिं खालामहांदों आरो ना आं लोगोफोर जेबो रोङा आं जेबो सोमोन्दै माने जा मोजां नायनो होननासो फैदोंमोन आङो ओमफ्राय बिसोरो आंखौ माबाय थानो होनायखालाय लानोसै आंबो थ' सोलोंनायसै ज' नोंथांमोनाबो नायबानो जाबाय आरो एसे ना मा होनो अरिमाया फार्स्ट टाइम बिमानि पार्ट लादों बारा देलायाखै आरो ना आं जा गरमबाय गोलोमसोबायसो ओमफ्राय जाबायानो आरो ओमफ्राय शुटिं खालामनानै थांसै आरो ना ज' लोगोफोर देखायगासिनो आरो दसेनि उनाव बिफामोन नामा जोंना माबायानो जोंना बिफाया नै आं बिमा नैबे बिफा आरो सानैजों बिमा जानो बोराय बुरि नालाय ओमफ्राय नै जावायसो जानो गोनाङा आंना फिसाजो गाबगासिनो आरो लोगोफोरै नै बैसागु नै जोंहा बिजामादैया ओमफ्राय नै जोंहा बिफाया ओमफ्राय बिजामादैया बे आरोना जोंहानि फिसाजोनि लाबार आरोना बे ओमफ्राय नै बियो हिर'आ जोंना खावना लांनो नागिरबाया आं थिगसे जावजाखासिनो आरोना बियो थांना थाब मेथाइखौ होननाय खोनानो जाया आइसक्रिम जादोंना लोगोफोर आइसक्रिम गोलैबाय आंना फिसाजोना दाबो गथ'निया जानो रोङा दाबो आइसक्रिम जानो रोङाखै अरसो जाजोब्बाय आं मा नाम नोंना मा नाम होनदों जोंमारानि बसुमतारी आइसक्रिम जादों मालाय खुगायाव लाना जादों बे दाउ फरायनो पार्लार बायबाबो मेरैनियाव राजासो दं जानो हागोन ना बा मालाय मगा लालायनानै लोंबोबाय जा खस्थ' माने आं जा मिनिनो ओंखारखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जि गोबाव जाबाय आरो आंनि पार्टआवनो ससेयावनो शुटिं खालामनायानो दाइस दंबावो ओमफ्राय जोबसिगोन आरो ओमफ्राय थांनो मोनलायसिगोन मा खालामदों नोंथांना फिसाजा खै बोसोर जाखो आंथ' दा 90 जाबाय नालाय फिसा जाबाय
हावा जानो समायबाय समायबाय ना खालि बिलायाव थांबाय दं अ जागोन नागिरना जागोन जोबथारसिन मोनाबायबो लाबोना गानबोबायब्रा जोंनि बायदि फैनायाव नामा फिसाजोआ गाबबाय दं बिजामादै मोनैनि दोनबाय दोनबाय बिमाया गावरेमाया र' खावनासो लायनो सिम्पुलनिखौ नै गावरेमाया बुरिथारबाय जोंना गावरेमा हायो हाबाब जाम्मो मा समावब्रा जाबाय दोनबाय बिमाबो एक्ट्रिस जानो समायथारदों बिथांजोखौ आंखौ बिमासो होनानै मोजां सोंदों एक्ट्रिस जालायालासिनो बेयो डाइलगाबो नोंखौ आङो आइ बोरै थांसिना थांसिनो गावरेमाया गाबसै आङो आंखौ बिमा पार्ट लानो होननानै नालाय बिमा पार्ट खालामदों आरोना बारहुंखा प्रडाक्सनाव नायनो मोनगोन भिडिअखौ आसला नोगोद गाबबाय दिनै स' लोगोफोर जोंना शुटिंआथ' जोब्बाय आरोना ओमफ्राय दा थांनोसो जालायलायसिगोन ओमफ्राय नै ओमफ्राय बे मनरन्जन आरोना जोंनि लोगोखा बियो बेनाबो इउटुब चेनेल दङनो आरोना माबा मा मोनलाय नामा MM Vlog 2 आरोना बिनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनो हागोन लोगोफोर स' बेनावबो भिडिअ खालामो ना भिडिअ खालामो इयो फार्स्ट टाइम भिडिअ जागोन सिगां खालामो सिगां खालामो माने प्राइभेटाव खालामजोब्बाय आरोना इयो मानो खालामजोबा बारा साफा साफा मोनखौ ओंखायनो बिदि खालामजोब्बाय बियो माने दा ब्लग बानायसिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं दा डिसक्रिपसनाव होना दोनगोन लिंकखौ ओमफ्राय आंखौ बिसोरो ब्लग बानायनो फैनायावनो लाखिनानै नै बिमासो खालामनानै दोनबाय नायलाय इदि नुदो ओमफ्राय दा अफार नुखाय माने बिमानिबो पापा बिमा बुरि नुलायबाय नै लोगोफोर ओमफ्राय जों दा सर्ट मुभि खालामदों नालाय लोगोफोर बे मुभिखौ माने बारहुंखा प्रडाक्सनाव नुनो मोनगोन आरोना स' जेतिया माने रिलिज जागोन होमबाना आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन आरोना होमबानो नुनो मोनगोन लोगोफोर थ' दा जोबथ'बाय दा ड्रेसखौ चेन्ज खालामनानै अननाया थार'ननाया बबेयाव अ जोंना थार'ननाया बबेयाव बलायसै थार'ननाया बबेयाव मिथिगोन दे होमबालाय रिलिज जाबाथाय खोन्थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा ड्रेसखौ चेन्ज खालामना थांबाय थानोसै आरोना स' भिडिअ'थ' बिराद गोलाव जाबाय नालाय बेखायनो ससेखौ देखायथ'ला लोगोफोर ओमफ्राय जों दा एसे फट' सट' साफायनोसै आरो ओंखायनो दा ओमफ्राय थांसै स' लोगोफोर ड्रेसखौबो चेन्ज खालामबाय ओमफ्राय जोंना डाइरेक्टर एक्ट्रिस एक्टरफ्रा थांजोबसै आरोना जोङो नै सानसे ओंखामबो जाहोदिया आंखौ बिसोर नै गावरेमाया रानलांजोबसिगोन बिमा जानानै नै आरोना नै एक्ट्रेसा आंना जावैसोआ फिसाजोआ ओमफ्राय नै डाइरेक्टरफोरा जोंना सानै बिजामादै जाहान्दों ओमफ्राय भिडिअखौ साननैसोनि उनाव नुनो मोनगोन आरोना थाखाय बाय बाय लोगोफोर बाय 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 थांबाय थानोसै आरो